हेलो लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरलायबाय स' लोगोफोर जोबोद दुखुनांथाव जोंहा लाइमोन सिख्ला सरासति पुजा मोनजां ना सरासति पुजा खालि थैदोंना ना बिनि सानखालि थैदों आं फेसबुकाव गोबां भाइराल नुगासिनो बेखौ नोंथांमोना नुगोना नुवाखै मिन्थिया सासे लाइमोन सिख्ला क'क्राझार मा गामि फुल डिटेल्सखौ मिन्थिनाय जायाखै सासे सिख्ला माने दौलेङालायनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों आरोना माबा आं फट'फोरखौ होथ'लाय लादो लोगोफोर नोंथांमोना फेसबुकफोराव शेयार जानाय नुखाबाय जानांगो बेनिफ्राय फट'खौ नोंथांमोना फेसबुकाव नुगोन दाथ' भाइराल सलायगासिनो फेसबुकाव गासिखौबो नुखायो ना ओमफ्राय फट'खौ होथ'लायला आङो खोनानो मोननाय बायदिबा लोगोफोर माने सिस्टारा गभार्नमेन्ट कलेजाव फरायो होनना खोनानो मोनदों आरोना आङो नाथाय आं फुल डिटेल्सखौ मिन्थियाखै सोरबाफोर मिन्थिगौ बिनि नाम फुल डिटेल्स आंनो कमेन्टआव पिन खालामना हरजागोन आरोना मामोन थ' गभार्नमेन्ट कलेजाव फरायो होनना मिन्थिनो मोन्दों सासे लोगोआ बुंहरदो नाथाय नंगौना नङा मिन्थियाखै आरोना ओमफ्राय जेखिजाया आं क'क्राझाराव होननानै बुंबाय थ' आं जोबोद दुखु नांनानै बुंहरबाय आरोना माने जोंहा दौलेङालायनानै लावनाय नुनो मोन्दों आरोना माने सासे लाइमोनखौ ओमफ्राय गावनो जादों ना सोरनिबा आखाइ दोङो बेखौ पुलिसा नायबिजिरनायजों पस्टमर्टमाव गम मोननाय जागोन बेखौ मा जायो गावनिनो दाय ओंखारो ना गुबुननि दाय ओंखारो बेनिखायनो लोगोफोर बिराद मोजाङै आरोना खाबधान जों जि खोनाय क'क्राझारावसो बिराद खोनाबाय दङ आरोना माने ओमफ्रायो जोबोद गिनो लागा जाबाय उन्दै उन्दै सिख्लाफोरा माने टाउन सहराव हारसिं हारसिं बेरायलाबायनो हादों जोबोद गिनो गोनां जाबाय निजायनि माबानि थाखाय लाइफनि थाखाय बिदि सेभ खालामनांगोन आरोना दा सोरनिबा आखाइ दोङो ना गाव माबाफोर आजिखालि गोसो थोनायबो थायो जेबो हमनो हाया ना बुंनाय थैबाबो माने जेबो हमनो हाया जायो गोसो थोनायनि थाखायसो जादों सोरनिबा आखाइ सोरबा मेगन गोसानि थाखाय माबानाय जादों जेबो बुंनो हाया आरोना पार्सनेल खोथाफोराव बुंनो हाया बेनिखायनो एसे सेभ खालामनाया मोजां हारसिं हाला गुबुनफोराव थांलाबायनाङा गिदिंलाबायनाङा निजाय बिमा बिफाफोरजों गिदिं आरो निजायनि असिनाकिफोरजों माने गिदिंलाबायनाङा आरोना सिनायनाय मोननायफोरजों गिदिं आजिखालि दानि जुगाव बिराद गिनो लागा जाबाय नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुखाबाय जानांगौ थ' बिसोर जादों जों बिदि जाया बिदि नङा समा माला फैयो सोरनि दिना माला मा जायो रावबो गम मोना रावबो मोनथिना मोना बेनिखायनो हारसिं हाला गिदिंनाय माबानायफोरखौ बन्द' खालाम आरोना स' बेनोमोन आपडेटआ फिसा आपडेट होनाय जाबाय आरो जाय हाई सेकेन्डारि आरो SLLC होदोंमोन बिसोरनि थाखाय माबायदि जाखो कमेन्टफोराव फोरमायहर एग्जामाव दा माबायदि फैदो मोजां ना गाज्रि गुसु ना गुदुं फैदो कमेन्ट खालामना फोरमायहर जाय मेट्रिक आनजाद एबा हाई सेकेन्डारि आनजाद होदो बे कमेन्ट खालामहर आरोना खबरफोरखौ मोजां मोनजानो लुगैयो आंबो माने परिखाफोराव माबायदि बेखौ रिजाल्टआवसो गम मोनो आरोना नोंथांमोना माबायदि खालामदो कमेन्टआव सोरबा आनजाद होनायफोरा कमेन्ट खालामहर आरोना थ' दिनैनि आपडेटआ बेखिनि गुसुंमोन आं बेखौ लाइमोन सिख्लाखौ नुना जोबोद दुखु मोनदों मानोना उन्दैयावनो हाबा जायै टाइमावनो माबायावनो गावनि जिउखौ माबायदि गारना लानो हायो आरोना ना सोरनिबा आखाइ दोङो ना गावनि गोसो मथे खालामदो दा मा बुंबावनो आरोना बेनिखायनो बुङो जों गासिबो बेबायदि जानाङा लोगोफोर लाइफआव फैदों जाहाथे दुखु सुखुनि गेजेरावनो मोजाङै संसार जालां आरोना बेबायदि दुखु लानानै रावबो बेबायदि जानाङा जब लानो थाखाय खस्थ' खालामनायफोरनि थाखाय गैजा रोङैनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नांगौ लोगोफोर जोंहा आसाम सरकारा फोसावनाय बायदिबा 3rd ग्रेड 4th ग्रेड एबा आसाम पुलिसाव 5 नाम्बार करि फ्रियाव होगोन होनना बुंनाय खोनानो मोन्दों जों निउसफोराव नुनो मोन्दों जिहेतु CM सारमोना बुंनाय ओमफ्रायो नंगौ बे 5 नाम्बारखौ बोरै मोनगोन नोंथांमोना मोनसे इन्टारभिउ दोङो जिहेतु आसाम पुलिसाव खारनाय बारनाय दोङो खारनाय बारनाया मोजां जायोबा परिखा दोङो बे परिखायाव मोजां जायोबा मेरिट लिस्ट मोनसे दोङो मेरिट लिस्ट बेयाव माने 5 नाम्बारखौ होनाय जागोन आरोना बे 5 नाम्बारखौ जाय मोनगोन बेयो माने माबासो दे लोगोफोर जायनि न'खराव फेमिलियाव जब मावनाय गैया जिहेतु बिमा बिफा बिदा फंबाय जब मावनाय गैया रावबो बेसो मोनगोन आरोना 5 नाम्बारखौ ओमफ्राय फेमिलियाव सोरबा जब मावनाय दङबा बे मोननाय नङा टेनसन खालामनाङा फेमिलियाव जब मावनाय थानायाबो जिहेतु जों साकरि मोननाय नंला बेबायदि नङा 5 नाम्बारल'सो ना मोजाङै जुजि रावबो नाम्बारखौ दाननो हाया जों गासिबो बर'फोर मोजाङै जब लानांगौ आरोना
गावनि फेमिलिखौ नायनो थाखाय गैयैफोरा माने साकरि लानांगौ आरोना लिरनाय फरायनाय जाना रावबो बेकार थानाङा साकरिखौ मोना जुजिनाया मोजां आरोना थ' बे आपडेटआ फिसा आपडेट सासे लोगोआ सोंहरबाय थादोंमोन 5 नाम्बार होगोन ने नंगौना नङा नंगौ बे राइट्स 5 नाम्बारखौ जों मोननाय जागोन नाथाय मोनसे नियम दोङो 5आ सिस्टेम जागोन बियो नोंथांनि न'खराव साकरि दंना गैया बेखौ सोंगोन कागजै माबायै मोनसे फुल भिडिअ लाना फैगोन नोंथांनो नांगौबा कमेन्ट खालामहर आरोना आं खिन्थाहरगोन थ' दिनैनि भिडिअ आं फिसा आपडेट होनाय जाबाय सासे सोंहरबाय थानाय थाखाय बे 5 नाम्बारा गैयैफोरनि थाखाय आरोना बिराद खस्थ' खालामदे फरायनो मोजां फराय आरो साकरिखौ ला आरोना थ' बेनोमोन लोगोफोर आपडेटआ थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर सोरबा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना दो आङो क'क्राझारयावल'सो बुंदो दे फुल आपडेटखौ आं मिन्थिजोबनाय जायाखै आरो मा नाम सिख्लाया सोरबा मिन्थियोबा कमेन्टआव फोरमायहर आं फुल आपडेटखौ मिन्थिनाय जायाखै आं आपडेटसो होबाय जेखि जाया गासिबो मोजां था होननानै आपडेट होनाय जाबाय आरोना आरो सिख्लानि नामा मा नाम गभार्नमेन्ट कलेजाव फरायो होनना बुंनाय खोनानो मोन्दों आङो खिन्थु क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजाव नाथाय नंगौना नङा मिन्थिया सोरबा मिन्थिगौबा नाम एड्रेस कमेन्टआव पिन खालामजागोन ना थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर थ' थेंक इउ स' माच